गाहाय नांगौरा एक्चुअली स्पीडबो होनो हायो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा लासै होदों खास्लाबनो हायाना स्पीड होबाथाय ओंखायनो लासै होदों आरोना आङो गोसाबाथाय एखेबारे खास्लाबनो हाया बांद्राय स्पीड गयो माने मेसिनजों आलु मुलि गासं नै मेसिनजों नारनांगौ गैया टेनसन गैया होलांबायल' थानांगौ आरोना नै जि आरामनो खस्थ' गैला जाहैबाय नारनांगौबो गैला थाबबो जायो आरोना स्पिडबो गयो एक्चुअलि थाबायख'नो हायाना ओंखायनो लासै बानायदों मिडियामनि होनानै माबा होदों आरोना नङाबा थाबायख'नो हाया खारख'नोबो हाया आरोना